हेल' राइस नोंथांमोन, नै दिनै जोंहा गसाइगाव दुर्गा फुजा मेलायाव बेरायफैदों। नोंथांमोनहा नायदो, नैबेनो गथ'फोरनि गाखोग्रा खेला गेलेग्रा। राइस नोंथांमोन, नै जोङो दायो मन्दिराव हाबनो नागिरदों। नोंथांमोनहा नायबानो जाबाय मन्दिराव। नै आङो मन्दिर सिङाव हाबलांगासिनो दं। नोंथांमोननो देखायनो नाजागोन मन्दिराव माबायदि मानसि जादों, बेसेबां मानसि जादों, सोर सोर। नायदो, नैबे नानि जोंनि, नायबानो जाबाय नोंथांमोनहा। मन्दिराव हाबनानै ओंखारबाय, नै आं दासो हाबगासिनो दं। राइस नोंथांमोनहा नायदो। बेयो जाबाय मन्दिरनि फार्स्ट गेट। राइस नोंथांमोनहा नायदो। आङो मेलायाव मा मा खेला दं, मा मा फानदों, नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ खोन्थानो नाजागोन। नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय आंजों लोगोसे। नोंथांमोनहा थौफादो, नायदो। राइस नोंथांमोन, नै बेफोरनो गासैबो। गसाइगावनि बे दिनै प्रथम, बेनिखायनो मानसिया बारा गोबां जायाखै। राइस बे जाहैबाय गथ'फोर गाखोनानै खेला गेलेग्रा। राइस नोंथांमोन, नैबेबो नै मेला दं बिदिया। नोंथांमोनहा नायफानो हागोन। नोंथांमोननो गासैखौबो फारि फारि दिन्थिनो नाजागोन आं। राइस नोंथांमोन, नायलांबाय थादो। मानसिफ्राबो माबायदि जादों आरो मा मा गेलेदों, मा मा बायदों, बेफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। नैबेबो, नैबे मटर साइकेलनि। राइस नोंथांमोन, नायफाबानो जाबाय नोंथांमोनहा आंजों लोगोसे। नोंथांमोननो गासैखौबो खोन्थागोन। नै गथ'फ्रा बाव खेला गेलेदों, नायदो। नैबे जायगायाव गथ'फोरनि गेलेग्रा बायदि मुवा, बायदि बेसाद फानदों। राइस नोंथांमोनहा नायबानो जाबाय। नैबाव टिटुस बायदिसिना, बिबार बायदिसिना आखिग्रा। राइस नोंथांमोन, बेयाव सासे आखिजागासिनो दं हनै मोदोमावहाय टिटु बायदिसिना बानायदों। राइस नोंथांमोन, जोङो दायो नानिमोनखौ नेगासिनो दं। राइस नोंथांमोन, नानिमोनहा बै मन्दिर सिङाव फटक बानायगासिनो दं। राइसमोन, जोङो दायो बायदिसिना लानो नागिरदों। राइस नोंथांमोन, नैबे नै सना आसान बेग, नैबावबो सना आसान जेवराइ गासार बायदि मैया बायदि फानदों। राइस नोंथांमोनहा नायबानो जाबाय। नै आं नोंथांमोननो देखायनो नाजागासिनो दं।